जोङो इउनाइटेड बड' पिपोल फेडारेसन हिसाबै जोङो माहारियारि आफादफोरजों गोरोबलायनानै बर' हारिनि जा थामोनथा, बे थामोनथानि जों खामानि मावलांगोन। जोङो इउनाइटेड बड' पिपोल फेडारेसन दाखांनायनि उनावनो जों अल आसाम गिदिंनानै जों नुनो मोनबाय, खायफा खायफा जायगायाव बर' मानसिफ्रा गावनि राव बावगारबाय, कालसार बावगारबाय, हारिखौ बावगारलांनो हमबाय, धोरोमखौ बावगारलांबाय। दा बेबायदिनो जोङो नुनो थाङो, जों तिनसुकियानो जा, नोङो चराइदेव, डिब्रुगड़, बिथिं नोङो नगाव, मरिगाव, बेफोरनि बर'फ्रा सोरबा सोरबा राव बावगारबाय, राव रोंला, दख'ना गाननो रोंला, जोंनि कालसारखौ रोंला, बाथौ सिबिया। दा चराइदेव जिल्लायावनो जों नुनो मोनदों, गोबां माने बर'फ्रा संकरि धर्म लानो हमबाय। दा बिथांमोनखौ जों माबादिहाय जोङो बाथौ धोरोम लानानै बा बर'नि धोरोम लानानै जोंनिसिम फैफिननो हागौ, बेफोरनि सायाव जोङो एवारनेस केम्प लाबाय थायो आरो इयुनाव लालांबाय थागोन। आरो जोङो इउबिपिएफ दानायनिफ्रायनो जों मोनथाम मोनब्रै जिल्लायाव जोङो बर' सोलोंनो हानाय मोनसे माने स्कुल माने जोङो गायसनदों। जोङो मोनब्रैसो स्कुल गायसनबाय। गुवाहाटियाव मोनसे, चराइदेवआव मोनसे, मोननै गायसननाय जादोंमोन। दा बेबायदिनो जोङो जातिनि थाखाय जों इउनाइटेड बड' पिपोल फेडारेसन हिसाबै सानफ्रोमबो खामानि मावलांबाय थागोन आरो बयखौबो जोङो एवारनेस लानानै बर' जातिनि जा बर' जाति हिसाबै थांनानै थानांगौ, बे खोथाखौ जों अरायसम बुंलांबाय थागोन। आरो गोजोननाय थाबाय बयनिसिमबो। जोङो इउनाइटेड बड' पिपोल फेडारेसन हिसाबै थांनाय 23नि 4 जुनाव जोङो माने गायसन दादोंमोन। दिनै फैयै फैयै बेयो 3 बोसोर आगान होबाय आरो 3 बोसोरनि जोङो दिनै धेमाजि जिल्लायाव नैथि खेबनि थाखाय जों कनभेनसनेल मिटिं मोनसे खुंबाय। बे मिटिङाव जोङो इउबिपिएफ हिसाबै जों गोबां डेभेलप नुनो मोन्दों। फार्स्ट फैजेननायाव जोङो बिब्दि लैहोर लैहोर मानसिफोरखौ जों माने दैदेनगिरि बिथांमोनखौ जों फैनाय नुवाखैमोन। नाथाय दिनैनि जा मेल इउनाइटेड बड' पिपुल फेडारेसना धेमाजि जिल्लायाव अर्गेनाइज खालामनाय जा मेल, बे मेलाव जों नुनो मोन्दों माने मोजां मोजां दैदेनगिरिफ्रा जोंजों बाहागो लाफैदों आरो बाहागो लानानै दिनैनि बे मेलनि एजेन्डाखौ हयथ' नोंथांमोना मिथिखागौ। जोंहा बिकेडाब्लिउएसि एरियायाव फैबाय थानाय माने इलेकसन जानो थांगासिनो दङ इलेकसन। आच्चा, बे इलेकसनाव जोङो इउबिपिएफ हिसाबै जोङो थोंजोङै बाहागो लानो हाया। मानो होनबा इउनाइटेड बड' पिपुल फेडारेसना मोनसे नन पलिटिकेल आफाद। दा नन पलिटिकेल आफाद हिसाबै जोङो थोंजोङै बाहागो लानो हाया। बेखायनो जोङो जोंहा माने जोङो जोंनि दैदेनगिरि, मेलेमजिबि आरो बर'नि मोजां मोजां दैदेनगिरिफोरजों ज' सावरायनानै आरो इउनाइटेड बड' पिपुल फेडारेसननि बोसोनगिरि बिथांमोनजोंबो सावरायनानै जों मोनसे डिसिसन लाबाय जे बिकेडाब्लिउएसिया जिहेथु मोनसे स्पेसियेल काउन्सिल बर'फोरनि थाखायल', बे बर'फोरनि थामोनथा आरो बर'फोरनि सा सुबिदानि थाखाय बे मोननाय बे बिकेडाब्लिउएसिनि जा काउन्सिलनि जा इलेकसन, बे इलेकसनाव खालि बर' मानसिफोराल' भट होनो मोनगोन। दस्रा जातिया बे माबायाव भट होनो मोना। मानो होनबा बिकेडाब्लिउसिया सेटेलाइट काउन्सिल। बेखायनो जोङो बर'निनो मोनसे बिकेडाब्लिउसिनि थाखायल' जों बर'नि मोनसे पलिटिकेल हानजा जों दानो थिग थाग खालामदोंमोन। बे पलिटिकेल हानजानि मुङानो जाबाय बिपिपि, बर' पिपुल्स पार्टि। बेयो अनलि फर बिकेडाब्लिउसिनि इलेकसननि थाखाय जों दाथारदों। बे बिपिपिया थांनाय जोङो माने 2025नि 4 सेप्तेम्बरावनो जों बेखौ सेन्ट्रेल कमिटिखौ दाफुंबाय आरो लोगोसे जोङो 30 अक्ट'बरनिफ्राय दिनैसिम माने गुवाहाटीनिफ्राय जागायजेननानै जिल्ला कमिटिफोरखौ जों दाफुङै दाफुङै 30 थारिखै जोङो गुवाहाटीयाव दाबाय, 31 थारिखआव जोङो सनितपुराव दाबाय, 1 थारिखआव जोङो बिश्वनाथआव दाबाय, 2 थारिखआव जों लखिमपुराव दाबाय आरो दिनै धेमाजि 3 थारिखआव जों धेमाजियाव दाफुंबाय। जों दायै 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 फैनानै बयनिख्रुइबो साबसिन जों माने धेमाजि जिल्लायाव साक्सेसफुल माने दैदेनगिरिफोरखौ जों मोननो हादों। बिथांमोना लैहोर लैहोर गोसो गुदुं बा मोदोम लानानै बिथांमोना जों सापर्ट होफैदों, जों आफाद दानायाव हेफाजाब होफैदों। आरो दिनैनिफ्राय जों आरो गाबोन जोंहा माने माबा ओइ जोंनिया बे तिनसुकिया डिस्ट्रिक्ट खदियायाव जोंहा मिटिं दङ। बेयावबाबो जों जिल्ला कमिटि दागोन। बेनि नेक्स्टआव जोंहा 4 थारिखआव जोंहा 5 थारिखआव डिब्रुगड़आव दङ, 6 थारिखआव चराइदेवआव दङ, 7 थारिख गलाघाटआव दङ, 8 थारिख नगावआव दङ, ओमफ्राय हजायाव दङ, मरिगावआव दङ, बेनिफ्राय नलबारि, बरपेटा बिदि थांनानै जों फोजोबहैगोनमोन। जोङो साक्सेसफुलि खालामबोगासिनो दङ। जेसेबां जों मोनबा दिनैसिम जिल्ला दाफुंबाय, बे जिल्लायाव जों रायजोफोरनि लैहोर लैहोर अनसायनायखौ जों मोनबोनो हादों। जासिगोन।